आबै थ' थांनोसै स्कुलाव थै दानो थाङाबा दासो 6था जादो 9थायावसो खुलिगोन ना मालाय स्कुला मानो एसेबां थाब थाङोना आबौ स्कुलाव दुगैनांगोन जानांगोन बेनिफ्राय इसोरखौ नम' नम' खालायनांगोन बेनि उनावसो स्कुलाव थांगोन जागोन दे थां आबौ औवाखौ फरायथां नों दिनै फार्स्ट थांगोन ना स्कुलाव थां मास्टारा फरायनो होबा नों माखौ फरायगोन थां एसे फरायथां आबौ थां मास्टारा फरायनो होगोन ना आं थांसै होमबा आं फरायनि थां फरायथां औ आयै फैयाबा इसोरखौ एसे खुलुमहर गसाइखौ नों दिनै स्कुलाव थांगोन ना हाबा आरो आंनि गुथाला दिनै 4 बोसोरबो जाबाय ना दे गसाइखौ नम' नम' खालाय आयै खालायगोन आयै मा होननांगौ मा बुंनांगौ गसाइखौ होन ओम बाबा आंखौ फरायनो गोरों खालाय होननानै बुं आयै बुंबाय आङो इसोरखौ गोरों खालाम होननानै जाबाय स्कुल थांसै थौ नों थौग्रोनाय आं एसे खामानि दंबावो आबै आं खुलुमबाय खुलुमखांबाय फै आबौ फै आबै औ आबै आं स्कुलाव थांसै दे आबौ थां मोजाङै फराय दे आबौ दे दुस्थ' खालामनो नाङा दे आरो बारा खारला खारसि गिदिंलाबायनाङा दे दे आबैखौ खुलुम दे दिनै स्कुलाव थांगोन ना नोङो फार्स्ट थां आखायाबो लेथ्राथारहाय आंनिया सुहैनि आङो नांला दे आयै सुलायनाङा ओरैनो खुलुमथो दे आबै खुलुमसै दे आबौ दे आंनि आबौआ गोरों जाथों अरायबो मोजाङैनो थाथों जाबाय आबै थांसै दे आबौ थां मोजाङै थां दे आबौ दे मोजाङै फराय दे बाय बाय आबै बाय आबौ सना गथ'नो मेथाइ जानो हरनोबो थाइसेबो फैसा गैला आंनि आखायाव आबै आं मेथाइ जाया आइया सुजिनि मेथाइ बानायखादों आंनो टिफिनाव थौदो आबा थौदो गोबाव जागोन थौ नंगौ दे थां बेखौनो जा दे थां उखैबा जा थौ आयै अबाव रनिया अबाव राजाया अबाव ब्रेकफास्ट खालायखांबाय नामा बियो अबाव मानसिखौ लिंहरनाय जायानो आं लिंहरदोंमोन गथ'आनो न'नि बुस्थु जेबोखौनो जानो नागिरा दिनैनो 2.5 बोसोर जालायलांबाय खालि मेथाइ चिप्स चकलेट बेफोरखौल' जायो गथ'आनो आं बुंदोंमोन ना गथ'नो चकलेट चिप्स बेफोरखौ जाहोबाय थानाङा होननानै दा बेफोरखौनो जायै ओंखामखौनो जाया जालांगोन नोंबोलाय मानोथो लाबोबाय थायो आं गेजेर गेजेरसो होनो होयो नों मानो होजोबो रादाय बियो दा उन्दै नंलाना 2.5 बोसोर जाबाय बुस्थुफोरखौ नागिर जानो रोंगौ आरो गाबबाय थायो होआब्लाबो फ्रिजफोरनिफ्राय बुख' गावनो जायो लाबोराल' दोनैनिफ्राय खालि बेफोरखौल' जानो नागिरो ओंखाम जाया गाइखेर लोङा बेनिफ्राय रितु आबायाथ' 2.5 बोसोराव हाबबायलै बेखौ नार्सारियाव होनांसिगौमोन औ आंबो सानबायसो दंमोन मोजांनिख्रुइ मोजां स्कुलाव होनांगोन आबाखौ सानखांनानै गोसोखौ मोजां मोनलायदोंलै आबाया स्कुलाव थांसिगोनानो जोंफोरनिया बे नार्सारियाव हरथ'वाबाबो जायाना जोंफोरनि गामियावथ' स्कुलाव बे 2.5 बोसोराव हरानो LP स्कुलावसो फरायोमोन जोंफोरबो 4 बोसोर 5 बोसोरावसो थाङोमोन 4 बोसोर 5 बोसोराव एथ' गिदिर जानानै जोंफोरनो आरो LP स्कुलाव फरायनाय समाव जोंना बोसोरब्रै बोसोरबानि उनावसो हरो डाइरेक्ट क्लास 1 मोनखायो नोंसोरनि बायदि इंलिश मिडियाम नङामोन ना दा सोलायबाय जानो हागौ रुलफोरा होनांसिगोन आबाखौ 2.5 बोसोर जाबायना नङाब्ला बैसोआ ओरैनो थांगारगोन माथो बोसोरथामानि ओरैनो फरायगारनांसिगोन क्लास 1 मोननायावनो 6 बोसोर 5 बोसोर जालायनांगोन बि औ आंनि गथ'खौ आं मोजांनिख्रुइ मोजांसिन प्राइभेट स्कुलाव होगोन जाहाथे मोजाङै फरायनानै गिदिर इन्जिनियार डक्टर जाथों बियो औ थाबैनो नोङो खबर लादो अबे स्कुलाव होनाय जायो गथ'खौ
टेनसन लानाङा नोङो आं मोजां स्कुलाव होगोन आंनि गथ'खौ दाहायनो खबर लागोन आं सार फैबाय सार फैबाय ओइ मा रायज्लायदों नोंसोर हा रायज्लायनांला दा नोंसिना बेयो फरायनायनि सम जाबाय मिथिबाय आं नोंसोरनि सार खुलुमबाय सार जिराय फरायसाफोर दिनैनि साना नोंसोरनि थाखाय बे स्कुलाव गिबि सान बेनिखायनो गिबियावनो नोंसोरनि सिनायथिखौ होग्रोदो नोंसोरनि सिनायथिखौ लाग्रोनोसै बिनि उनाव जों लासैनो क्लासखौ खालायगोन दे नों बुंदो दानियाबा नोंनि सिनायथिखौ बुंदो सार आंनि मुङा लुर्ग नार्जारि बेनिफ्राय गामिया मा नालापारा गामि बेनिफ्राय आफानि मुङा मा आफानि मुङा मोनथिया आफानि मुं मिन्थिया नोङो दे जिराय दे एबार नों बुंदो खुलुमबाय सार आंनि मुङा गुथाल बर' ओमफ्राय गामिया समायपारा बेनिफ्राय आफानि मुङा मा आफानि मुङा औ आफानि मुङा मा थैबाय गोमाबाय रादाय मा थैबाय गोमाबाय रादायलै आइया खिन्थायाखै आफानि मुङा मा आबैया बुंदो थैबाय गोमाबाय रादाया नोंसा आफाया होननानै गथ'फोरजोंबो जारला दे नोंनि मुंखौ बुंफिननाय मामोन नोंनि मुङा आंनि मुङा गुथाल बर' आइनि मुंखौ बुं आइनिखौ आइनि मुङा सुदेम बर' ओमफ्राय आबैनि मुङा गावदां बर' नोंसा आबैनि मुङा गावदां बर' दे जिराय बेनिफ्राय फरायसाफोर नोंसोर बे फरायसालिनि मुंखौ मिन्थिगौ ना मिन्थिया मोनथिया सिबनांगौ आबा आबा सिप्स जाया ओंखाम जागोन फै नों मैयानिफ्रायनो जेबो जायाखै आबा फै नों मानो अखरा आबा नोङो सिप्स चकलेटल' जायो बेबायदिबा बेमार जागोन आबा फै ओंखाम जानो फै सायो आबा जन्थाजों जोनाङा बिमाखौ बुनो हामालै आबा मा जानाय स्कुलाव दिनै आबा आइया जोंनि स्कुला अमाजों नारजि जाग्रा नारजि पारा आइया जोंनि स्कुलनि मुङा नारजि पारा एलपि स्कुल आबा नोंसिनि स्कुलनि मुङा नारजि पारा सरकारि एलपि स्कुल सारा खिन्थादो आइयै ओंखाम उखैबाय दा आबा टिफिनखौ जायासै नोङो ना आबा सुजिखौ जायासै नोङो लुरग'आ जाजोबदो आंनि टिफिनखौ जाम्बा थौ आयै माबा आयै आदायाबो स्कुलाव थांनाय नामा औ आदायाबो स्कुलाव फरायो बे आदाया अबाव फरायो आयै आदानि गस्लाया मानो बेबायदि हो आयै
आदाया अबाव फरायो? आदानि गस्लाया मोजांथार। आबा मालाय आदाया फैसा गोनां मानसिना बिसोर मालाय इंलिस मिडियाम स्कुलावसो फरायो आबा। मा इंलिस मिडियाम? आंबो थांगोन, आंनोबो बिदि गस्ला मोजां नांगौ। आदानिया बेगाबो मोजांथार, गिदिरथार। आबा आदा लोङा मालाय आयंआ साख्रि मावोना, बेखायनो गिदिर स्कुलाव फरायो। जोंफोरना फैसा गैयाना आबा, जों ओंखायनो एलपि स्कुलाव फरायो, सरकारि स्कुलाव। फैसा गैयाबा सरकारियाव फरायो? औ आबा, जोंहा फैसा गैयाना, बेखायनो नोंखौ सरकारि स्कुलाव होदो। प्राइभेट स्कुलाव होनो हायाना आबा नोंखौ। नों बेखायनो मोजाङै फराय दे। औ आं फरायदो। आंनि स्कुलाव दिनै अआ फरायखादोबो। आंनि सना आबाया अआ फरायनाय? हानाय नोङो फरायनो? औ हादों, हाखायोबो। न'आव थांसै। हाखायो आंना आबाया, फरायनो हाखायो।